जे बायसा जिखा थब मोनलायदो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै दिनै माने एकदम फुङावनो इन्ट्र'खौ होबाय आं लोगोफोर दुगैया लोबा माने दुगैयाखैबो माने फुङावनो दिनै खानाय सानाय जेबो खानाखै ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय ओमफ्राय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै माने आं फुङावनो हाबा मावनो नागिरदों आं लोगोफोर बेनिफ्राय माने बिराद गोसा थिं फुंनिफ्रायनो दिनै सान्दुङा ओरैबायसा गोसा ओमफ्राय लोगोफोर माने मोनायाव गुंग्रुं गांग्रां अखा खोरोमनायानो बहा थांखो माने पात्ताखौनो मोनासै आरो लोगोफोर सानलायदोंमोनसो आङो इसोर बिमा गंगा जुब हासिगोन ओरैनासो भाबिलायदोंमोन आं हनै गैया ओरैनो माने थाइनैसो थाइनानैल' ब्लड आरोना आंनि गाबनायासो बांसिन आं गाबबासो बांसिन माने गगोन ओरैबायसा आरो माने अखाया लोगोफोर ओमफ्राय ओरैबायसा गोसा थिं सान्दुं लोगोफोर ओमफ्राय माने आङो बेसर सुना लानो नागिरदों लोगोफोर गायनाय फुनाय गैयियावनो अखा हाबा माने गायनाय फुनाया दंबावो ओंखायनो माने दा बेसरखौ एसे सुना लाग्रोनोसै नायलांबाय थाबानो जाबाय होमबा लोगोफोर बेनो लास्ट आरो लोगोफोर बेसरा बेनिफ्राय माने गैला बोथोर फैयागौ माने मोनजानो थांनाय नंला ओमफ्राय मनासे ओमफ्राय आरो दंबावो माने दिनैनो सुजोबनोसै बालाय बाजो सुफ्लायबाय थाला ओरैबाबो जाखायो नालाय ओंखायनो बस्थायाव सुना लानोसै खावसे गिलिरथार सानसेयैनो रानखागोन इयो सान्दुङा जिबायदि गोसाखा नै ओमफ्राय लोगोफोर माने प्लास्टिकआव होबाथाय गोलोमखाङो ओरै होननानै दख'ना आंनि गोदोनि सिख्लायाव बायनाय माबा सिलिकनि दख'नायावनो लामबाय आं लोगोफोर गोदो माने माइ खामलाबा गायनानै सिख्लायाव बायनायमोन जिहेथु लोगोफोर ओमफ्राय नै दायो बेसरसो लामनो मोनबाय आरोना रानथारसै थाबनो एसे गोबा जाबावनांगौमोन आरो जागाया फिसा जाबाय आरो आलु देसेखौ बोरैहाय दोनखो बोराय आंना लोगोफोर खावसे माने सेवलायलांबायहाय नै जोलै थागोन ना थाला मिथिलायलांला आरो नै लोगोफोर खावसे सेवलायलांबाय नै माबोरै दोननांगौमोनथाय बोरायाबो रोंलायलाङासै आंना नै लोगोफोर ओमफ्राय माने सान्दुङाव एसे फोरानस्रोना होनोनो ओरै होननानै देहरना होबाय आरो बेसर लामनाय भाजिनो जे बायसा जिखा थब मोनलायदो गरम सान्दुं गोसाखौ नुवाखै गरम एकदमैनो सान्दुं साना खाथियाव फैबाय गरमथाराबा गरमथार सान्दुंआनो ओरैबायसा जि सान्दुङा लोगोफोर माने साना खाथियावनो फैथारनाय बायसा आरो ओरैबायसा नै लोगोफोर खाथियावनो फैमारबाय खोमाहाय साना लोगोफोर ओंखायनो माने ओरैबायसा सान्दुं अखा गैया बांखा गैया ख्राव देग्लायनि दैज्लाङा मेसेंसो जाखो ना दैज्लांसो जाखो खुनु माने हमनानैनो मोनला लोगोफोर ओमफ्राय नै गरमनि जरावनो सान्दुंनि थाबजों नै आंनि रानिया थब मावलायदो आरोना बेसेरा नै राने अ राने नोंलाय बहाथो थानो हानो मानसिफोराबो बिदिनो प्रेगनेन्सि समाव थानो हाया ओमफ्राय आरो अमाफोराबो बिदिनो प्रेगनेन्सि समाव बिराद गरम जायो खोमा खोन्थानासो लानो रोङा मानसियासो खोन्थाना लानो रोंगौ अमाफोरानो बबाव खोन्थाना लानो रोंबावनो ना लोगोफोर ओमफ्राय आदार सादार होखांबाय आङो थेवब्लाबो गोजोन गैया नै थब मावगासिनो आरो बेसेरा लोगोफोर नै दिनै आंहानि ओंख्रिया मिरामिससो आरो दिनै माने जेबो जाया मिरामिससो लोगोफोर ओमफ्रायनो ओरैबायसा टेस्टि ओरैबायसा गोथाव ओंख्रि संबाय आं नै लोगोफोर माने थास' दुदालि गोसोमजों बेनिफ्राय खान्थाल बेगर ओमफ्राय माने काबिलि बुद आरो लोगोफोर ओरैबायसा गोथाव संखागोन ना दिनैयो नै लोगोफोर माने न'निनो गोजा लकेल मैगं गोजा लोगोफोर माने थास'आबो न'नि खान्थाल बेगराबो न'नि ओमफ्राय बुदाल' बायनाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय माने खोबाब एवबाय आङो ओमफ्राय दै एसे होना लानोसै ओमफ्राय लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो माने मोनसे आइटेम गोसोखांदों आरो लोगोफोर आङो मानो होनबा नै खांखिलरा गोरलै जाना दंमोन ना न'निनो खांखिलर ओमफ्राय बेखौबो माने आं बाथोन सिफ्लेना जागोन दिनै कुकाराव होनानै माने दिनैसो बेसेबा गोबाव जाबायमोन आरो बिदि खांखिलर बाथोन जायो ओमफ्राय नै कुकारावनो होना हरनोसै आङो ओमफ्राय माने सिटी होनोसै खननै खनथाम बेयावनो माने मोनफालांगोन आरो खांखिलरा गोरलै नालाय लोगोफोर मा मिनिदाय फिसालायालाय आंहानि ब्लग लानायखौ फिसालाया के मिनिगासिनो नायनाय लोगोफोर जारलासो मा जागोन
खेबफानिब्रा मिरामिस ओंख्रिखौसो बिराद खहाबनाय मोनखांहाया लोगोफोर खेबफानिबा ना बेदरनिफ्राय मिरामिसखौसो माने बांसिन गोथाव मोनजायो ओमफ्राय दै होना हरनोसै लोगोफोर खोबाब एवनाया जाखाबाय आंना ओमफ्राय दैखौबो गोबां होना हरनांगोन मानो होनबाथाय थास'आ इयो माने थाबनो गुरै जानो नागिरा ओंखायनो माने माबाखौ दैखौ गोबां हरखाबाय आङो लोगोफोर माने थास'आ एसे राखाब जानो नागिरो बेयो थास' दुदालि गोसोमा लोगोफोर ओमफ्राय लोगोसे खान्थाल बेगराबो थाब मोननो नागिरा ओंखायनो माने दैखौ गोबां हरखाबाय आं मोनबाय लोगोफोर नै आंना ओंख्रिया ओमफ्राय खान्थाल बेगरखौ ओरैनो गरफा गरनै थुख्रुबनानै लादों लोगोफोर नङाबा रग' जायो नालाय लोगोफोर ओमफ्राय नै मोनबायबो जि बरिया नुखाबाय लोगोफोर नै खान्थाल बेगराबो मोनबाय ओमफ्राय लोगोसेनो माने बुदाबो मोनबाय आरो जि मोजां मोनखाबाय नै लोगोफोर ओंखामाव खांखिलर होफानायाबो मोनगोना मोनाखै नायनोसै रं लोगोफोर गुरै जाबाय नै लोगोफोर सिफ्लेना लानोसै दायो इखो थफ्ला थफ्लि लानानै नै दाला सान्द्रि जगायहैलायनोसैलाय नांथ'ला माने माइरंबो जाखांबाय नालाय दालाखौ नांथ'ला ओंखायनो नै मनाफोरखौबो ओरैनो लांनायावनो गांनै गांथाम जाहैलाय लाङो बस्था जगायहैलायनोसै एबार न' गाहायाव बोथियाबो मा गिदिर ना आब' लेदायनो बे गिदिर गोनां नामा मोजांहाय नाया इसर जों गुरनाया नायानो गैया साफा दाम गोसानि गोजा ना मोनबोबाय सहाय दिनलाय बोथिया सें गोरि आंखौ लिंहरनांगौ आंबो लोगो जागौमोन ना आब' नोंहा दहायनो आंखौ लिंहरनायमोनबा ओंखाम जानानै होख्लायबोसिगौमोन आं